जाग्रा पांखा उरसो पांखा
देखानफैबाय ओंखारलांबाय एबार हलनिफ्राय लामाजों मोनाबायना मोनाबायना न' सिङाव ला दङ बाजेट गैया सपर लामा इयो लामा लामा गारि साजायनानै जेबो ओंखाम जायो बागायलाय नेवबो ओंखाम जानाय बेयावबो आरो न' सिङाव रोङैसो ओंखाम जानाय VIP मोनाबाय दा मानसि जाखादों ने हाबायाव ओंखाम रानग्राफ्रा हनै ओइ नै गारिया ओइखि दुब्लि फोथाराव जेनेबा नै ओरैबो नै गारिया मोनाबाय थांसै न'आव हाबाथाय बेखौबो सार मोनहानाव